निथिं एमजेआ हिन्जावफोरखो सिख्लाफोरखो आइजोफोरखो रेसपेक्ट खालामनो रोङा बिनिखायनो बिहा पाप नांदों बायदि खेस्रा मानसिमोन जायनि फलाव दिनै बि गाबनो गोनां जादों फैसा कामानि थाखाय सोरनिबा लाइफखौ इदि नस्त खालामना होग्राया सोरमोन निथिं एमजे आरो जन आं जोबोद ओमफ्राय लोगोफोर दिनै आङो बर' भाषायाव रायलायनोसै आरो ना बर' भाषायाव बहुदानो आंखौ सोंबाय थायो बर' भाषा मानो रायलाया थ' दिनै आं बर' भाषायाव रायलायनोसै आरो जायनिखि आंनि बर' भाषाखौ खोनासंनो लुगैयो बिथांमोना दिनै आंनि बर' भाषाखौ बर' भाषा रायलायनायखौ खोनासंनो मोनसिगोन आरो ना बैसागुनि सिगाङावनो ना बिराद गिदिर इउटुबार मालायनि सायाव भिडिअ खामै बिराद गिदिर इउटुबार जाबाय आरो ना सोरनिबा लाइफआव सोरनिबा हमजानाय सोरनिबा हिन्जाव खारनाय सोरबा बुथार जानाय बेफोरखौ भिडिअ खामै लाइफआव सोरनिबा हमजानाय सोरनिबा हिन्जाव खारनाय सोरबा बुथार जानाय बेफोरखौ भिडिअ खामै दिनै बिराद गिदिर इउटुबार जाबाय आरो बियो हाबा जाबाय ओमफ्राय हाबा जाखांनानै गथ'बो जाबाय आरो गथ' जाखांनानै मा जाखो बिराद गाबदों निथिं एमजेआ होननानै बिराद गाबदों मालायनि दुखुआव गाबनो मोना देलाय निथिं एमजेआ हिन्जावफोरखो सिख्लाफोरखो आइजोफोरखो रेसपेक्ट खालामनो रोङा नंगौना बे एकदम राइट बाट दाथ' निथिं एमजे आरो हिन्जावनि गेजेराव बिराद नांलायनाय भिडिअ नांलायनाय खालि आरो सोरबा एकदम डान्स खालामलायनाय रेड माबा माबि मोसालायनाय वाव निथिं एमजेआ मालायखौ बिराद गियान होयोमोन बा मिटिं थांनानै बिराद गियान होयोमोन वाव बिनि हिन्जावनो दा इखौ गारनो नागिरदो बिनि हिन्जावनो दा बिखौ गारनो नागिरदो मिथिबाय निथिं एमजेआ मिथिया हुसिया सानना गारा मालायनि लाइफनि भिडिअफोरखौ जानला मानला एगारोमोन ससियेल मिडियाआव थ' जायनि मानसि भिडिअफोरखौ लानानै बेबायदि जानला मेनला एगारोमोन बेखौथ' दुनियानि मानसि मिथिजोबनाया मा जाखो इसोरनि न'खरनि मानसिफोरा इसोरनि फेमिलि मेम्बार्स बिदिनो गामिनि मानसिफोरा बेखौ हामा मोनना जाबाय थ' बिराद दुखु मोननानै किसुमान मानसिया हाव होबाथाय बे हावफोरा नाङो आरो बे हावफोरानो निथिं एमजेआव नांदो खोमा बेनिखायनो बिनियाव बेबायदि जादों ना रियेला माजोंथ' मिथिया नङा होमबा निथिं एमजे आरो बिनि हिन्जावनि गेजेराव मा घटना जादों आं एखौ मिथिया जों नुदोंसो मात्र मबाइलाव न' थ' बेबायदिनो बिसोरबो मालायनि मिथिया सिथिया ससियेल मिडियाआव हगारबाय थानाय भिडिअफोरखौनो जानला मानला लानानै इसोरो एगारना होयो सिङाव मा जादों मा जायाखै एखौ मिथिया थ' बिदिनो बहुत मानसिखौनो बियो लाइफ धंख' खालामदोंमोन स' बिनिखायनो बिहा पाप नांदों पापनि फल मोनदों बियो पाप डाइरेक्ट बुंखादों मिथिबाय बेनिखायनो जानला मानला मालायनि भिडिअफोरखौ थिखांना लानानै आपल'ड होनाङा फेसबुकाव नोङो मबाइलावसो नुदों रिलाव मा बहुत फेक ससियेल मिडियाआव बहुत फेक ओरैनो मबाइलाव खिथिगोन रियेलिटियाव मा जादों एख' खिथिया ओरै 100%नि 20%सो ट्रु जागोन आरो भिडिअखौ नुखाबाय मा होनदोंमोन पुजा बारा ना बार' आंनि टाइटेलखौबो मोजाङै बुङाखैमोन ओरैबायदि खेस्रा मानसिमोन जायनि फलाव दिनै बि गाबनो गोनां जादों फैसा कामानि थाखाय सोरनिबा लाइफखौ इदि नस्त खालामना होग्राया सोरमोन निथिं एमजे आरो जन आं जे बुंदोंमोन जन कारजि आं मानो आंनि थाखाय भिडिअ लादो बियो आंनि भिउस आंनि फल'वार्सफोरखौ लानो थाखायसो बियो आंनि सायाव भिडिअ लादो इदि होनदोंमोन ना आङो भिडिअआव थ' बिनि सायाव निथिं एमजेआ मा रिप्लाय होदोंमोन नोंथांमोननो दिन्थिनोसै आङो आरो ना निथिं एमजेआ मा मिथिला आङो एमजे सेमजे निथिं मा माथो आंखौ बुंदोंमोन आरो ना रावबो बर' सिख्लाफोरखौ गुबुन हारिजों हाबा जाजानो लुगैया इदि होनदोंमोन आरो ना आं मालाबा बुंदोंमोन नामा बर' सिख्लाफोर नों हारसा सेंग्राफोरजों हाबा जानो मालाबा बुंदोंमोन नामा आङो दा जि आरो बुंबाय रावबो गुबुन हारिनि सेंग्राफोरजों लासिं सिं खामजानो लुगैया होनना बुंदोंमोन दा माबोरै मोनदों बेथ' गाव बर' हारिनि सेंग्रायानोथ' बर' हारिनि सिख्लाखौ बदनाम खालामबाय दखन बर' हारि समानानो जाबाय दखन दा सबबो हामा गाज्रि थाखाय बर'आवबो बहुत हामा गाज्रि दङ जेरैबायदि आरो गुबुन हारियावबो दङ निथिं एमजेआ बुंदोंमोन कि रावबो आजिखालि फ्रियाव खामानि मावना होआ इदि होनदोंमोन थ' नंगौ बे रावबो फ्रियाव खामानि मावना होआ दा होमबालाय निथिं एमजेआ इउटुब भिडिअ खालामनायाथ' खामानि ना इउटुब भिडिअ बा फेसबुक भिडिअ खालामनायफोराबोथ' खामानि ना मोनसे कन्टेन्ट क्रियेटरफोरनिया थ' दा जि बि गावनि लाइफनि भिडिअखौ एगारबाय थादो फेसबुकाव तारमाने कि बियो फैसा मोननो थाखायसो एगारदो न'
फैसा मोननो थाखायसो एगारदो नङा होमबा रावबो फ्रियाव खामानि मावाबालाय रावबो फ्रियाव खामानि मावाबालाय बियो बिनि प्राइभेटनि भिडिअखौनो एगारना लाबाय फैसा खामायनो थाखाय नंगौना बिसो जाबाय दा बाथ्राया नंगौ रावबो फ्रियाव खामानि मावा नंमारगौ नेटपेक ओरैनो एसां ना नेटपेकनि दाम ओरैनो नेटपेक लस खालामनानै सोरबा भिडिअ एगारगोन नामा मालायनि फैसा खामायनोथ' एगारदो ना दा एनिथिं एमजेआबो फैसा खामायनो थाखायनो नेटपेक दाबि दाबि सोनानै लस खालामनानै गावनि लाइफनि भिडिअखौ एगारना लादो आंखौसो बुंदोंमोन जनकार्जिजों बिजों आंखौ लानानै थिगसे दावराव जादोंमोन आरोना माथो दाखालि बड'खौ जनकार्जिखौबो नुबाय दखन नंगौना नङा दाखालि दखन बेखौबो नुबाय दखन हिन्जावसा जनकार्जि पिटि नार्जारि आरो सोरमोन एनिथिं एमजे मा लोगोमोन दा बे लोगोआनो हामा हामा होनलायबाय पिटि नार्जारि दाखालि जनकार्जिखौ हिन्जाव थाखानाबो लाइन मारि मामारि होनबाय इदि खिसोरनि माबाफोरखौ बुंना होबाय आरो मा जाखोलै फाग्लाफोर थैनांगोनलै मा जागोनलै मान फाल्तु मानसि दङना जायनि लाइफआव जि जाबाय थाथों आंजों इफोर दरकार गैया डन्ट केयार मानोना आङो डाइरेक्ट बुंखादों आं सिदा बाथ्रा सिदा एनथिं एमजेआ आंखौ खालामनायखाय आंबो बेखौ खालामबाय मोनथिना लाखा बेफोर फाल्तु बुस्थुफोरखौ मालाबाबो बानायनो लुगैया